จะพังละตุ้งอะไรเนี่ยคุยพินกันเด้ออะไรนั่งmana videoku सोर नुवाखै कमेन्ट खालाम आरो बेजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नाय बबे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बहायबाय भिडिअ ओरैबायदि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नाय नङाब्ला जेबो बुजिनायबो नङा जेबो मोननायबो नङा नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअआवहाय नुनानै मिथिखाबाय जानांगौ बा मोनथियाखैबो जानांगौ माने एकदम लायलायनाय गावलायलायदों आरोखि हौवा हिनजावना सोरबासो जाखो ना रं नाम्बारसो जाखो मिथिला आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोनखौ आङो खावलायो भिडिअखौहाय जोबजासिम नायलां अब्ला नोंथांमोना बबे खन्दआव मा जागोन माने बबे खन्दआव भिडिअखौहाय नुगोन बबे खन्दआव भिडिअखौहाय मोनगोन नोंथांमोनहा मा होनगोन भिडिअखौ दाननानै नायोब्ला मोननायबो नङा लास्टआव आंखौ कमेन्ट खालामना रायहरनाङा ओरैबायदि इन्टारेस्टिं लोगोफोर माने एकदम गावलायलायदों आरोखि ना हाजोआव गाखोलायनाय माने हाजोआव माबा ओरैबायदि गावलायलायदों दा बिनि सिगां आङो जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ खावलायो आंबो मोनसे फेसबुक माने क्रिएट खालामबाय आरोखि माने फेसबुक गोदान सिगांनियाथ' माने गैयाब्लाबो 26-27 फलोवार्स जाबायमोन आंहाबो 1027-26 बिदि 1000 फलोवार्स जाबायमोन नाथाय बे फेसबुकआव आङो मानि थाखाय रागा जोंनानै डिलेट खालामनाय बिराद फस्थायदों दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आङो खावलायो नैबे स्क्रिनाव नुनाय बे फेसबुकखौहाय नोंथांमोना अननानै फल' खालामहैफिन माने 1K जाथारनांगौ थाबैनो नोंथांमोना सापर्ट खालामोब्ला अब्ला लोगोफोर भिडिअखौहाय नोंथांमोना जागायनोसै नङा होमबा नैबे दख'ना गोथां गानलायनाय ओरैबायदि माने उनजों फैफिनलायनाय माने हाजो सायाव गाखोनानै गावलायलायदों आरोखि एकदम डेन्जार हा आङो बेखौनो सिगाङाव नोंथांमोनखौ बुंनो सानो जाय बिथांमोना बैफोरबायदि खोथायादि लोगोफोर हा बिथांमोना गावलायदों गावलायाखै बा जिखि खालामलाया नङा होमबा टं टां होनलायनायानो नांगौबा गावलायलाय बा हाजो सायाव गाखोलायनानै गावलायलाय नङाबा गावलायलाय जेबो प्रब्लेम गैया जोंहा नङाबा खिन्थु नोंसोरो गाखोलायनाय बा गावलायलायनाय बा बबेबा हाजोआव गाखोहैनाय बैफोरबायदिखौ नोंसोरो मानो भिडिअ खालामनानै हगारना लानो गोनां हा नोंसोराव बेयाव खर'आव जेबो गैया नामा मुर्खफोर नोंसोर बायदिया जाहैबाय मा होनगोन जुनार नङा होमबा जुनारासो माने बिमा बिफा गैजाया मान सनमान गैजाया जेबो माने गैजाया माने लानजाय गोनां होनो नोंसोरखौ नंगौना नङा बैफोरबायदि मानसिखौ ओरैबायदि माने लानजाय गोनां होननानै बुङो लोगोफोर हा माने जोङो नुनो मोनो सैमा अमा दाउ अमानो माबानो बोरमानो हा हांसोनो माबानो एकदम मोसौ दामब्रा दामब्रिनो बैफोरबायदिफ्रासो माने जेबो माबा गैया नालाय लाजिनाय होननाय जेबो गैया नालाय दा बैफोरबायदि जाबायब्रा नोंसोरबो हा नोंसोरो मा खालामो मा खालामा गावलायलायोनो जिब्रालाय होयो जोंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु नोंसोर भिडिअ खालामनानै जे हा मबाइलाव लानानै मानो ससियेल मिडियाआव बा सोरनोबा मानो हरनो गोनां हा बुरबक नामा नोंसोरो दानि जुगाव ससियेल मिडियाआव माबा मोनसे फिसा माबा जाबानो ओरैबायदि इमेजआ गाज्रि जायो नोंसोर जेबो मिथिया नामा ना नोंसोरो भाइराल जानो बा एकदम फेमास फार्म हाउस बिदि जानोसो नोंसोरो भिडिअ खालामनानै हगारना लादों नामा हा नोंसोरनि न'खरनि मानसिफ्रा दिनैनि दिनाव बैफोरबायदि भिडिअखौ नुस'नोब्ला मा जागोन हा ओरैबायदि माने गावनि बिमा बिफा एकदम बिदा फंबाय न'खरनि बाय बाहागि जाथि बंस'फोरखौनो जेबो माने रेसपेक्टआनो थानाय नङा माने गामिनि मानसिफ्राथ' नुगोन ना हनै आमोखानि फिसाजो आमोखानि फिसाला बैफोरबायदि हनै हा ओरैबायदि बे अमुखानि फिसाजोसो हनै अमुखानि फिसालामोन ओरैबायदि माने नोंसिनि नामजोंनो बिमा बिफानिनो एकदम सेटेप ओरैबायदि आरोखि लोगोफोर नंगौ नङा हा ओरैबायदि मूर्ख माने दिनैनि दिनावहाय जुनारनिख्रुइ दामल जुनार जाबाय नोंसोर गावलायलाया मा खालामलायो नारलायो हमग्लुनलायो नोंसोर खालाम ससियेल मिडियाआव खिन्थु हगारना लानो नाङा दिनैनि दिनाव नोंथांमोना मा दंबावो नोंसिनि खर'आव मा मेलेम दं हो नोंसोर गोदै गोथाव जालायलाय गावलायलाय दहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु पाब्लिक खालामना लानो नाङा बैफोरबायदि बुस्थुआ
पाब्लिक खालामजाया प्राइभेट बुस्थुसो नंगौना नङा ना मिन्थिया जेबो खर' जेबो गैया नामा नोंसिनाव जालायलायनो गोदै गोदै एकदम गोथाव गोथाव बेफोरबायदि जालायलायनो रोंगौ नोंसोरो बैफोरबायदिखौ मा खालामनांगौ मा समाव प्राइभेट खालामनांगौ पाब्लिक खालामजायालै बेफोर बुस्थुआ नंगौ नामा लोगोफोर साला ओरैबायदि मूर्ख जुनार डाबल साला ओरैबायदि मा होनगोन आरो नोंथांमोना भिडिअखौहाय आंनि बे चेनेलाव नुगोनखौ दा सान नोंथांमोना बै नैबे फेसबुकआव थांनानै नायथां आंनाव मोननाय नङा आरो दा सोरबा सोरबाया मोजां नायजोबानो ओइ आदा आंनो नांगौमोन ओइ आदा आंनो हरदो होननानै कमेन्ट खालामनाङा बेफोरबायदि बुस्थुफोरखौहाय इउटुबफ्राव होजाया फेसबुकफ्राव होजाया जाय होदों बै बिथांमोननाव थांनानै नाय आरोखि आंनाव गैया बे बुस्थुआ आंनोबो गोबां मानसिफ्रा शेयार खालामनानै हरदों वाट्सएपआव ओरैबायदि फाग्ला टं होनलायनो फैफिनखादों बेफोरबायदि गावलायलायो नोंसोर गोसो बायदि गावलायब्रा जोंहा बुंनांगौ गैया नङा होमबा सोर सोर नुखो कमेन्ट खालामदो आरो सोर सोर नुवाखै आंथ' मिथिला बेयाव फेसबुकआवसो मोनदों आंबोबा नुदों मानसिफ्रा शेयार खालामना हरदों नालाय आंनो बेखौ आं नुदों आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालाम आंखौ बुङो आंखौहाय भिडिअखौ हर होननानै आंनाव बिहरनाङा आंनाव गैया आरो आं हरनायबो नङा आंनाव गैखायानोब्ला आं माखौ हरनो आरो आं नोंथांमोननो स्क्रिनावनो होना होखाबाय जाय मानसिया आपल'ड खालामदों बै मानसिनाव थांनानैहाय नायनो गोसोबा नायनो गोसो गैयाबा नोंथांनि गोसो नङाब्ला बैफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ मिथिगौना लोगोफोर गामिनि रायजो राजाफ्रा बा न'खरनि बिदा फंबायफ्रा ओरैबायदि दुखु एकदम मानजिखानांगौ आरोखि नङाब्ला बेफोरबायदिया लासिं सिं न'खरखौ सेस बरबाद खालामजोब्बाय लोगोफोर नङा होमबा अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो बैसोरबायदि गुन्दा गुन्दिनि थाखाय दिनै समाजानो बर' हारियानो गुबुंले जालांगासिनो बा जोंफोरबायदिया नै भिडिअ बानायनानै जावसिब्लाबो माने जावसिख'नो हाया बखिख'नो हाया बैफोरबायदि जानानै थालायलांबाय नंगौना नङा बेखायनो नोंथांमोननि गोसोसो भिडिअखौ शेयार खालामना होदो हाजासे जेन बैफोरबायदि मानसिफ्रा नुहैनानै लाजिफिननाय बायदि थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय